बोथोरा दिनैनिफ्राय गरमलाय गावसोरनो दोस्लायफैनो हायो मा जाबावनो आरो बे हिनजाव सासेजों बालसो गावसोरना संनाय आरो खावनायल'सो बबेथिंबा दोना दोनदो मोसौखौबा सानस्रि थांना थानो गोसो गैला आं सानस्रि गोबां गोरोन्थि जाबोबाय आंहा आंखौ निमाहा होदो आया माथो सहित बुंनोसै बिलाय आया माथो बथलसो बुख्रुबलायखोलै बिलाय मालानिफ्राय लोंग्रा जाखोलै बिलाय सानस्रि आंबो नोंजों लोगोसे थांगासिनो दङ फंबाय नों मा खालामना लानो नागिरदों गार मा गोदाव सोराव खालामलाबायनो नागिरदों जाबाय जाय मानसिया जौखौनो लोङामोन बेबायदि मानसिया दिनै बिदि जाबाय गोसोखौ लोरबां दा खालाम फंबाय फंबाय नोंहा मा जामारदों मानो गाबबाय दं नोङो फंबाय आं थांना थानो गोसो गैला आदा मा जादों नोंनि जिउआव मा जादों आं बे जिउआव गोबां गोरोन्थि मावबोबाय आदा नों मा जानला मोनला बाथ्रा बुंगासिनो नोंहा मा जादों आंनो बुङा मानो जाय मानसिया जौखौनो लोङामोन बे मानसिया दिनै जौजों गोजोमना दं जौ बे जौआनोथ' आंनि गासैबो दुखु दाहाखौ दान्दिसे समबाबो बावगारहोनो हायो जायनि थाखाय आं बे जौखौ लोङो आरो सोंदोंना आदा आं मानि थाखाय बेबायदि जालांखो नों खोनासंनो आंनि जालांनाय जाथायखौ फंबाय मा जामारदों नोंनि जिउआव आं खोनासंगोन बिदिब्ला खोनासं आदा माथो मावजिनिसो फन दिनैबा हमां आंनिखौबा हमाखैमोन बेरायनो थांमारगोनथ' नोंहा हले थगायनाय सभाब दंहाय थगायाखैबासो ओंखारगोन आं दे नोंबो फैदो बेरायनो लिंनायखाय आथुर लिंना दाना दे थाबैनो ओंखार आंलाय दानो मोनहैखागोन ना
दे दे येस बेरायनो मोनसिगोन आंहा दाबो फैला दहायनो फैदो होननाय मानसिया एथ' गोबाव फनाबो नाङा फनाबो बिजिसो होनलायबाय माथो बहा मा खालामना थाबाय थाखो बेलाय दाबो मोनफैया धै मासथायनि मा सना गोबाव जाबाय नामा एफा गोबाव थांखालाबो आङो फैदो जाम्बि थै सोरबा नुगोन मावजि आयौ माथो आंखौलाय मोजां नुथाराखैहाय देलाय नोंखौ खेबना नायनो मावजिखौसो जा हेन्साम नुखादों अरे हेन्सामथ' नुखागोन ना मानसियानो हेन्सामखा नोंखौसो मावजि जि नुखायो दा मावजि र' नोंखौ सानस्रि माखौ बोराबबाय थाखो नों सना बोरामनायसो नुदो नों आंखौ मावजि नों आंखौ माब्ला लांनो हागोन हो माब्ला लांनो माने आंथ' नों थाङोब्ला दिनै लांखानोसै मावजि नों मानो बाथ्राफोरखौ एसेबो सिरियास लाया जों सानैनि मोजां मोनलायनाया 10 बोसोरानो जाबाय बेबादि समखौ बारहोबाय थायोब्ला बोरै जानो जाम्बि जाबायलै नों मानो आबां जाबां बाथ्राखौ बुंबाय थायो आंथ' नोंखौ लांखागोनानो ना खुगाजों लांगोन होनबानो जाया मावजि जों सिख्ला मानसिनि बैसोआ नेनानै थाबाय थानो हाया आरे दिनैनि दिनावथ' नों बेबायदि बाथ्राखौ दा बुं आं नोंखौ आखाइ खबजोबो प्लिज बेबायदिब्ला बेरायनो फैदां नोंजों माब्लाबाबो
सरि दे आं गोबां बाथ्रा बुंफ्लांबाय दिनैनिफ्राय आं जेबो बुंला दे सना नों रागा जानो नांला सना प्लिज इट्स ओके सना फुदोंब्ला थांसै समाबो जाबाय अके सना फुदोंब्ला थांसै लाखिदो मावजि थांदो मावजि आरो मानो बाइकखौ जोंनाव सोनो नागिरखो ओंखाम जालांसिगोनसोनाव दाउजों होद मावजि बिजामादै जाखागौ ओमफ्राय मानो रायनो मावजिया हाबाखौबा खालामनो हाया दानो गोथाव गोथाव जानो लुबैदों बिहावनि न'आव ओइनो मालाय सानस्रि हारसिं जिरायना दं जोंहाबो इनसेन्सनाव बेसे हाबथ'ला खोमाहाय बेसो गारबाय मा खालामदों सानस्रि ए माथो अनजालि आरो देलाय सोलाय फै हाबफै अबाव थांदोंमोन आं खोबा खबर होलायाखै बेरायहैदोंमोन नोंहा बिजि नालाय फन हरबाबो मोना खाथियावसो बेरायहैदोंमोन गोजानाव थाङाखै दे फै जिराय फै आं सेर लायनि फाग्लिया सेर लायनो थांनायानो न' सिङाव एसे गोबाव जाहैबाय SMS गेलेखुमाना दं खोमाहाय औहाय फाग्लि बिनालाय बिदिनोखासै माथो होनबावनो र' मा रायखुमादो मिथिखादो आङो रायखुमायाखैहाय फाग्लि दहाय कलेजनि सासे लोगो मोननायखौसो रायलायदों गावखौल' रायलायदो सानो रायलायखौहाय मा नो जफैदो ओइ फाग्लि मा नायबाय थाखो ना एक्टरनि फट'खौसो नायदो नुफेराखैबो आङो हरलाय आंबो नायनो नायाखैहाय मा फेसबुकसो नायबाय दङ औहाय फाग्लि आंबो नुफेराखै गुमैनि फट'खौ बोरो नायनि माबायदि देनां नुगोन दे नोंगुमैया लोगो हमनो फैबा लांफागोन आं औहाय आंखौ लांफाथारनांगोन हलेबा सानस्रिखौ लांफायाबाबो लोगो हमनायाव देहाय दे गावसोरल' आंखौबा लोगो लाफाया माबायदिथार बिसोरो गोबावथार जाबायहाय औहाय थांसै फैदो गोबावबो जाबाय आयौ फाग्लिफोरनो दैबो जासिनो बावगारफ्लांदां नांलायला दे जेबो नंला दे होमबालाय औ दे दे थांदो होमबालाय औहाय दे थाथ'दो दे थाथ'दो ओइ आदा मा नायगुमाबाय थादों नोंलाय ओइ आदा औ जेबो नङा नैबे सिख्लाखौ सिनायोना नोंसोरो आंथ' बेखौ सिनायालै बै सन्जिखौ सिनायगोन नामा ए बेखौनो सिनाया जाबाय बिथ' सरनसिंनि फिसाजोसो बियो कलेजाव फरायो
ओइ फंबाय हायोबा नाम्बारखौ एसे मेनेज खालामना होदो। आदायाबो दे बाजि थाखानानैनो। जेबो नङा फंबाय, टाइम पाससो। जागोन दे आदा। दा वाट्सआप हरगासिनो दं। दे दा हरदो। हेलौ बुं मजि। मा खालामदो सना? अ आं लोगोफोरजोंसो दं मजि। दा बेलासियाव लोगो हमनो फै दे। अके सना, बाट मोनसे बाथ्रा। मा बाथ्रा जालायखो? देना सना, खनसे किस खालामहरना। थोद मावजि, उनाव जागोन बेफोर, आं लाजियो। दे होमबा दा बेरायनो थांगासिनो आं। नोंल' रेडि जाना थादो। फैथारनांगोन हले। ओं दे। दे बाय। अके। दे होमबा। ओइ फंबायमोन, दे बिदिब्ला आं थांसै नामा? औ दे आदा। दे आदा थाथ'लायदो। दे होमबा आदा, दा वाट्सआप हरगासिनो दं। जागोन दे। आसलालाय माथो थाखानानै गोदान नागिरबावोब्रा। मा जाबावगोनलै आजिखालि सेंग्राफोरदोलाय। जाखायोलै बेफोरो सेंग्रा बैसोआवलाय। जोंहासो पस्ट खालि। है माथो जाबाय थाखो, थ' थांसै जोंबो। आं मावजिखौ दिनै लोगो हमथ'ला। दहाय लामायाव लोगो मोननाय सिख्लानोनो कल खालामनांगौ। नाम्बारखौ हरबाय र' सन्जिबा। हेलौ, नों अलिम्पिकामोन ना? सोरमोनबा? आंखौ सिनायथ'नाय नङा दे नों। दानि लामायाव लोगो मोनदोंमोन जे। दानि लामायाव लोगो मोननाया? नों दिनै आंजों बेरायफानो हागोन ना? औ बेरायनो हागोन, मानो हाया जानो। आंहा जेब्लाबो फ्रिखा। दे बिदिब्ला दा बेलासियाव सनफैनानै खोला फोथारथिं बेरायनो थांसै। औ जागोन दे। दे औ। दे होमबा बाय। दिनैलाय मा जाखो बेलाय? मा दाबो सफैला? अलम्बिका, नों थारैनो जोबोद समायना। इस, आं नोंखि समायना जायो।
आंनिख्रुइ बेसेबांबा साबसिन हामसिन सिख्लाफोर दङ बे बुहुमाव। नङा अलिम्पिका, नों गुबुन सिख्लाजों रुजुजाया। नोंनि महरा जेरै समायना, बिब्दिनो नोंनि गोसोआबो गोथार। इस, गावहा बांद्राय बुंबाय। आं लाजियो बेबायदि बाख्नायबाय थायोब्ला। दिनैलाय मा जामारखो बेलाय? र' फनखौनो हरबावनोसै आं। बे समाव सोर कल खालामखो? बे मावजिया नङाथ'। थैबाय दे। आरे मा फन दानना हरबाय थाखो? मा जामारखो मानसियालाय? सोरनि फन फैदों? मानो दानना हरबाय थाखो? माबा आयंनि माबा फिसाला हरदोंमोन। बिखौनो उसकुथु जालायबाय जाम्बा बादिनो। थौदो बिदिब्ला थांसै, समाबो जाबाय। थौदो बिदिब्ला। आरो दानबावबायसो। बहाबा सोरबा सिख्लादो बेरायनो थाङाखैथ'। आब' बहा थांनो ओंखारदों नोंलाय? आङो साहिदखौ नेगासिनो दङ। साहिद? बेथ' दानि सोरबा सिख्लाखौसो बाइकआव थिखांना लांदोंमोन। मा? नंमारगौ? नंमारगौथ' आब', आंथ' मा गाखोथ'। गोसोजों बिदि खालामनो हाखो बियो? दे होमबा आब' आं थांदोनिसै। दे बाबु। बिदिसो बियो। बेनि थाखायनोथ' आंनि फनखौ दानना हरबाय थादो। हमबावासो। हेल'? औ बाजै, नै आं लोगोजोंसो बेरायनो फैदोंमोन। औ, माथो गुवाहाटिया लकडाउननो? औ, माला फैगोन नोङो न'आव? औ दे, दा खिथागोन आङो नोंनो। सोरसो रायलायदो? बाजैसोहाय मा, जानला मानला सानलाबायो। गावहा फैजालाथ'। सोंखादो दै, रागा फोजोंनाङा आंखो। देहाय दे। हमबावासो। रागाफोरानो हामथारलाहाय आंहा। नै फैबाय खोमा, नोंगोना नोङाथाय? फैथोल' र' बे, मोनगोनसो दिनै आंखौ। देहाय नांलायबाय थानाङा। गोबाव जाफैबाय नामा नोंसोर आंखौ बेयाव नेफैनो? गोबाव जाफैनायखौसो बुंदो नों। आं लेंहरबा माब्ला थि समाव सफैयो नों? आरो मबाइला मा जादों रिसिभ खालामाखै जे? थोद जाम्बि, बाइक सालायबा मबाइल रिसिभ खालामनो हायो नामा? दाथ' आंलाय सफैबायानो। खैथायाव लेंहरदोंमोन आं नोंखो? आरे न'आव खामानि दंमोन, बुजिया नामा? बाद दोन नोंनि खामानिया, जेब्लाबो बिदिनोसै। ओइ जालायबायना नोंसोरना? लोगो हमनो फैनायालाय माखौ नांलायबाय थाखो? बिखौ लोगो हमनो फैबाथाय खर'आनो गरम जाखायो आंहा। जेब्लाबो लेटल'।
आरो मा मबाइल थुबाय थाखो? है आं लोगोनोसो माबा डकुमेन्टस हरदोंमोन। लाबो मबाइला। बेलाय सोरनि फटक बेफोरो? बेलाय आंनि कलेजनिसो लोगो दा। आरो बेलाय सोरनिथो? आरो बेलाय बिजनिनि आनैनि फिसाजोसो दा। नोंनो दाखालि रडआव लोगो मोनखादों माथो। जेब्लायबो सन्देहल' खालामनायसै। सन्देह खालामा माथो नोंखौलाय? आं हरबा बेस्थ' देखायग्रा। दिनै आंनो मबाइलखौ होलांनांगोन। अके होलांनो हागोन। अब्ला नोंनिखौ आंनो हरनांगोन। आंनिखौ हरनो हाया आं। अब्ला आंबो होलांनो हानाय नङा। होलांथारनांगोनानो आंनो। हनै मानसिफोर फैदों मा मबाइल सेखलायबाय थाखो? हरमारानो आंनो मबाइलखौ हरमारा आंनो। हर होनदों मबाइलखौ। हरा आङो। जिमान रागा देखाय आं हरा। हरा हरमारथ' आं मबाइलखौ। है लाखि नों मबाइलखौ। साहिद नों आंखौ दिनै नागारलांमारबाय। आं नोंखौ फोथायनानै मोजां मोनबोदोंमोन। नाथाय दिनै 10 बोसोर मोजां मोनलायनायनि नेरसोनथिया दिनै थेरबे थेरबाय फैलांजोब्बाय। आं बोरै सहायना थानो हानो? साहिद आंनि अननाया मा खम जादोंमोन हो? नोंदि दिनै आंखौ नागारलांबाय। जायनि थाखाय गुबुन सिख्ला नों दिनै गावनि बिखायाव बजबना लाबाय। आं बेफोरखौ बोरै सहायनो हानो? साहिद मा गोसोजों बावगारनो हाबावनो नोंखौ? आप जिस व्यक्ति को कॉल कर रही है वह उत्तर नहीं दे रही है। कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें।
हेल' नों आंनाव दिनैनिफ्राय कल दा खालामसै आंनि लाइफआव गुबुन सिख्ला फैबाय नोंखौ आरो दा डिस्टार्ब खालामसै आंखौ मानो थाखाय नेवसिलांखो नों प्लिज नों आरो गाफ्लानानै आंखौ बुरखायनो दासानसै बाय जाहिद आंखौ मानो नागारलांखो नों आं नोंनि अनगा थांना थानो हानाय नङा जायसिम आंखौ आं नोंखौ लाना सुजुदोंमोन बेनो मोगथां महर मोनाब्ला आं थांना थानो मा जाबावगोन जाहिद नोंल' गोजोनै थादो आं बे बुहुमाव थांना थानो गोसो गैला आं बे बुहुमखौ नागारना थांसै जाहिद अरे सोर सिख्ला जाखो बे मानो दैमा जिङाव गाबै गाबै फैखो बे दैमायाव बारजुमनो फैयाखैथ' आं बेखौ जेरैखि जाया बासायथारनांगोन बिनानाव बेफोरखौ नों मा खालामनो नागिरदों फोथायनो होआ दा बिनानाव बेफोरखौ नों जानला मोनला मा खालामनो नागिरदों ओरै फै बिनानाव हगार आंखौ थैनो मा जामारदों बिनानाव मानि थाखाय थैनो नागिरदों नों बुं बिनानाव नोंनि सिगाङाव मा जाथाय जामारदों मानि थाखाय थैनो नागिरदों नों खोनासंनो लुगैदों ना आदा आंनि जिउआव मा जाथाय जामारदों बुं बिनानाव मा जामारदों बिदिब्ला खोनासं आदा हेल' नों आंनाव दिनैनिफ्राय कल दा खालामसै आंनि लाइफआव गुबुन सिख्ला फैबाय नोंखौ आरो दा डिस्टार्ब खालामसै आंखौ मानो थाखाय नेवसिलांखो नों बिनानाव नोंनि जाथायखौ खोनाना आंनि गोसोआवबो जोबोद दुखु मोनबाय आंहाबो मोनसे समाव नोंनि बायदिनो जाथाय जादोंमोन जेब्ला आंबो सोरबा सासे अनजालिजों नेवसि जादोंमोन नों जुदि आंखौ गोरोन्थि सानाब्ला आं नोंखौ गनायना लानो हागोन नाथाय आदा जेबो नाथाय गैया बिनानाव
माथो जस फंबायसोलाय दिनैसो फैदों नामा आदा दिनैसो सुटिखौनो मोनबांथारनो नागिरालै साननैसोनि लाना फैथ'बाय दालाय सोरखौ नेदों नोंसा जानो गोनां बेवाइफोरखौनो नेगासिनो आं आंथ' ससे थांनांगौमोन दा उन्दैफोरखौथ' लाबोनो मोनखागोन ना नांथ'लाय लाखोमा दे आदा आं नोंखौ थिनालिसिम दोननोसै दा उन्दैफोर फैबा नों थांखासिगोन ना दे थौदो होमबालाय आदा बेसे दोनबाय थादों नोंलाय बेयालाय दे होनबा फंबाय थाथ'लायदो दे होमबा आदा थांलायलायदो ओइ उन्दैफ्राबो फैखासिगोन बे मा दाबोन फैला नोंलाय नै आं नोंखौ नेना मोनि आदा थुबुजोंसो ससे फैफालायबाय दे फैदो थाबैनो बेसे नेबाय थानो लामाफोरावलाय गरमफोराव दे फै थाबैनो आंबो ससे आवगायलांबावनि जाथावगौ बेलाय आरो बेखौ अलिमा माबोरै थिखांना लाङोमोन आइ मोनाबा बबाव थांखोबा माबाहाय दहाय सनफेराव थांनायनि बाथ्रा होनदोंमोन नंगौ नामा दे होमबा स्कुटिखौ नोंबो सायाव दोनहैदो आरो सरबत सेबना लाबोदों आंनो सोर जामारगोन आरो अलिम्पिकाबोथ' आंनि फनखौ हमाखैमोन र' आं कल खालामबावनि आया माथो साइडनिसो फन हेलौ सोर सेंग्रामोन बे नोंजों स्कुटियाव गाखोनाया बे सेंग्राया आंहा बेजों रिं मेरेज जाखाबायमोन मा रिं ब्रिज अब्ला नों आंजों माबोरै सोमोन्दो लाखिबोदोंमोन आं नोंखौ टाइम पासनि थाखायसो लादोंमोन टाइम पासनि थाखायसो लादोंमोन नों आंखौ सेस खालामजोब्बायना नों आंनि अननायखौ थेर बेथेर खालामजोबना होबाय दिनैनिफ्राय आंनाव फन दा खालामसै सरि दे आं नोंनो खोन्थानोसो बावदोंमोन सरि बिबा नों गासैबो प्रब्लेमा सल्भ जायाना मा मोन्थाय दंमोन नोङो आंनि जिउजों गेलेनो बाय दानना सरबावबाय साला नंखाय अननाय होनना गोजावबाय बे आंखौ माथो जाबाय थाखो सरबत सेबना लाबोनायालाय सोरदो एफा गोबाव रायलायबाय थाखो र' थांगौ नानियासो फन हरदोंमोन आंगि मांगिनो आंहाबा गरमजों थानो सुखुथारला थौ सानस्रि बैथिं बेरायनो दिन
सोर सेंग्रा जाखोबा बे लामा गेजेराव? साहिद नों बेहाय? औ सानस्रि आंखौ निमाहा होदो आं नोंनि सायाव गोबां इनाय मावबोबाय प्लिज साहिद थांखांनाय जाथायफोरखौ दा रायखांसै आंखौ बोजबना लाफिनदो सानस्रि प्लिज आं आरो नोंखौ फोथाय खेबस' खालामला सानस्रि नोंसोर सानैबो जुदि गोरोबलायनो हायोबा आंहा बुंनांगौ जेबो गैया। हायेन आं नोंखौ फोथाय खेबस' खालामनो हाया प्लिज साहिद नों आंनि जिउआव दा फैफिनसै आं आरो नोंखौ माब्लाबाबो लाफिननो हानाय नंला जाय सिख्लाखौ हास्थायनो थांदोंमोन नोङो बे सिख्लानि सेराव मानो थांफिनाखै नों मानो आंनि जिउआव फैना आंखौ डिस्टार्ब होफिननो नागिरखो नों बस बे सिख्लानि खोथा रायखांसै आरो नोंबो आंखौ बे सेंग्रानि थाखाय लाफिननो हायाखैना अब्ला बे सेंग्राखौ दिनै फोजोबनासो गारगोन आं सानस्रि नों मानो नोंनि जिउखौ बिदि खालामना लाखो सानस्रि नों मानो आंखौ गारना थांखो आंनि गोरोन्थिनि थाखायनो नोंनि जिउआ दिनै जोबनांबाय सानस्रि आं नों सुनि हायेनसा आं आरो नोंनि साननायखौ जाफुंहोनो हानाय नंला साहिद नोंबो गुबुन सिख्लाफोरनि जिउखौ लाना दा गेलेसै जागोन सानस्रि आं आरो गुबुन सिख्लानि जिउखौ लानानै मालाबाबो गेलेला हायेनसा हायेनसा सानस्रि सानस्रि बेनोमोन आदा आंनि जिउआव जालांनाय जाथायफ्रा फंबाय गोबां गिदिर जाथाय जालांबाय नोंनि जिउआव नाथाय मा खालामबावनो फंबाय जानानै थांनाय जाथायफोरखौथ' मोनफिनलाना जा जालांबाय नोंनि गोसोखौ लोरबां दा खालामसै थौ फंबाय न'आव थांनोसै टेनसन लाबाय थानाङा